बे बोसोरसालिया जोबथुमानि गेवलां मेलाव जिल्ला आफादनि खुगा लाइसि बागदुवार थान्दै बेखौ बेखेवनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ आफादगिरिनि मासि लानानै दैदेननाय बिजिनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारी दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय सिगांनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर नरेन बर' सार बे गेवलां मेलावनो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर सार भुपेन नार्जारी दिनैनि बे गेवलां मेलावनो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनाय जोंनि बे हालामनिनो सासे गेदेमा सार डक्टर मंगल सिंह हाज'वारी दिनैनि बे गेवलां मेलावनो बाहागो लानो हानाय आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि रांगिरि सतीश ब्रह्म सार गुबुन गुबुन आलासि नोंथांमोन जिल्ला आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन प्राइमारिनि दैदेनगिरि मावथि नोंथांमोन गेवलां मेलाव बाहागो लाफैनाय सिबिजाथाव आइ आफा नोंथांमोन फरायसा फंबाय बिनानावमोन आरो बागदुवार थान्दैनि गाहाय सुजुगिरि डक्टर इन्द्रजित ब्रह्म आरो लोगो सुजुगिरिफोर गिबियावनो इंराजि बोसोर गोदान 2024 मायथाइनि गेदेमाफोरनो आंनि खुलुमनाय समानफोरनो आंनि गाहाम हामलायनाय आरो आंनिख्रुइ दुइसिनफोरनो अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो मागोआबो बावला मागो बोथोरनिबो बयनिसिमबो खेबसेयैनो आंनि खुलुमनाय मोजां मोननाय आरो अननायखौ बावहरनाय जाबाय। देग्लायबो 33 बिसान बागदुवार थान्दैखौ सुजु आफादा गोजाम आरो गोदान लिरगिरिफोरनि आर्टिकेलखौ ज' खालामनानै समायनायै सुजुबाय। सुजुनानै जोंनि फरायगिरिफोरनि आखायाव गथायनो हाबाय। बिनि थाखाय सुजु आफादनि मासिगिरि गाहाय सुजुगिरि लोगो सुजुगिरि आर्टिकेल लिरग्रा गासै नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। बोसोर बोसोर बे बागदुवार थान्दैखौ गोबां राङारि खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सुजुनानै दिहुनफैनायनि थाखाय आरो गोजाम गोदान लिरगिरिफ्रा गावनि सोरजिनायखौ थाबथा होआलासिनो सुजुनानै बागदुवार थान्दैयाव गावनि सुजुनायखौ हरनानै बे बागदुवार थान्दैखौ समायनायै दिहुननायाव मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावबाय। बिफा गारजेन आफाद जों बिदा फंबायजों माब्लाबा बबेबा बाथ्रायाव गोरोबलायाब्ला जों नांलायगोन। जों बिदा फंबायजों बबेबा बाथ्रायाव गोरोबलायाब्ला माब्लाबा बुलायलायगोन। नाथाय जोंनि बे नांलायनायखौ जोंनि बे बुलायनायखौ खौसे खालामनानै दा खालाम बिदि दाजा खौसे जा जों बर' बेबायदि होनग्रा जोंनि बिफा
जोंनि गारजेन बर' थुनलाइ आफाद जेरै बेंगलिफ्रा जेरावखि थाया दुर्गा फुजायाव ज' जेरै हारसाफ्रा जेरावखि थाया बिहुआव ज' थिग बिदिनो बर'फ्रा जेरावखि थाया जिखि बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे जाया जिखि बाथ्राखौ लानानै बुलायनाय जाया बर' थुनलाइ आफादाव जों जेब्लाबो ज' मानोना जोंखौ फेदेरदों जोंखौ जोनोम होदों जोंखौ अनदों जोंखौ अनसायदों बे बर' थुनलाइ आफादा बिफा जानानै गारजेन जानानै जों फरायनो मोनदों मेगाजिनफोराव क'क्राझार कलेज बर' स्टुडेन्ट इउनियना सिगांनिफ्रायनो गांसे मेगाजिन दिहुनदों लाइसि दिहुनदों अनजिमा बे अनजिमायाव खन्थाइ लिरबोनानै रायथाइ लिरबोनानै सल' लिरबोनानै सल'मा लिरनानै दिनै बर' थुनलाइनि गागि दैदेनगिरि बा लिरगिरि जाफैनाय जोंनि लिरगिरिफोर दङ बिदिन्थि दिनै जों जिरायनानै दं डक्टर मंगल सिं हाज'वारि थैनानै थांबाय सार ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म गोबां गागि लिरगिरिफ्रा बै अनजिमायाव आर्टिकेल सुजुनानै लिरबिदां सुजुनानै दिनै बै गेदेमा बिथांमोनानो साफा साफा थुनलाइगिरि साफा साफा सल'गिरि साफा साफा खन्थाइगिरि दिनै बर'फोरनि गेजेराव बेनिखायनो मेगाजिना लाइसिया सासे खन्थाइगिरि जोनोम होयो सासे थुनलाइगिरि जोनोम होयो सासे सल'गिरि जोनोम होयो आरो बै बिथांमोननि सुजुनायानो दिनै बर' थुनलाइनि गिदिर बाख्रि जायखौ फरायनानै MA पास जाबाय BA पास जाबाय प्रफेसार जाबाय फोरोंगिरि जाबाय अफिसार जाबाय बै बिथांमोननि सुजुनायखौ फरायनानैनो बेनिखायनो अनजिमाया गिदिर बिहोमा दं बर' थुनलाइयाव थिग बिदिनो जोंनि बागदुवार थान्दैयाबो बिजिनि जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिहुननाय बागदुवार थान्दैयावबो खन्थाइ सुजुनानै रायथाइ सुजुनानै सल' सुजुनानै दिनै लिरगिरिफ्रा गोजौ थाखोनि लिरगिरि जाफैबाय जाय लिरगिरिफोरनि लिरनायखौ फरायनानैनो MA पास जानानै प्रफेसार जाबाय फोरोंगिरि जाबाय अफिसार जाबाय गिदिर गिदिर साख्रि मावबाय बेनिखायनो बागदुवार थान्दैनि जे बिहोमा बेखौ जों बुंनानै फोजोबनो हाया गोदान लिरगिरिफ्रा लिरस्लिंनानै बेनिफ्रायनो साफा साफा लिरगिरि जानो थाखाय दिनै खाबु मोनदों बेनिखायनो बागदुवार थान्दैया जोंनि मोनसे गिदिर प्लेटफर्म थुनलाइगिरिफोरनि खन्थाइगिरिफोरनि लिरगिरिफोरनि गिदिर प्लेटफर्म बेनिखायनो बे लाइसियाव जायफ्रा सुजु आफादाव थानानै बे खामानिखौ मावबोबाय दिनैसिम बिथांमोननो जों रोजा रोजा साबायखर होयो गेदेमा मानसिफ्रा बुंलांदों सारा भारतआव ओरैबायदि मोनसे ट्राइबेल हारि दं जाय ट्राइबेल हारिया गावहानो राव दं गावहानो थुनलाइ दं गावहानो हारिमु दं आरो दंबावो गावनि मिडियाम आरो बे हारियानो जाबाय बर' ट्राइबेल जायबायदि ट्राइबेलखौ जायबायदि बर'खौ खोला भारतआव नागिरनानै मोना सा भारतआव नागिरनानै मोना गेजेर भारतआव नागिरनानै मोना सा सानजा भारतआव नागिरनानै मोना जाय हारिया गावहानो निजा मिडियाम दं बेबायदि ट्राइबेल सारा भारतआव नागिरनानै मोना बिदिन्थि मिसिङा गावनि मिडियाम गैया राभाया गावनि मिडियाम गैया
गुबुन गुबुनफ्रा दिनै गावनि मिडियाम गैया नाथाय बर'आ दिनै दङ गावनि मिडियाम गावनि थुनलाइ गावनि राव गावनि हारिमु बेसे गिदिर बेसे समायना आरो बेसे बजबनानै लाथाव नाथाय नोंथांमोन समाज सोलायसुला दिनै दख'ना गाननाया खमायलांदों समनि फाखनाव जिन्स गानदों सुइजार गानदों न'आव थानायाव मेख्ला गाननो जागायदों गाबोन दख'ना गाननाया थायाबो जानो हागौ सिख्लाफोरनि मोदोमाव गाबोन दख'नाया थायाबो जानो हागौ दिल्ली मुम्बाइ फरायगोन बहाबा फरायनो थांगोन जिन्स गानगोन गुबुन ड्रेस गानगोन नोंनि हारिमुआ थायाबो जानो हागौ नाथाय जाय हारियाव मिडियामा थागोन जाय हारियाव थुनलाइया थागोन जाय हारियाव रावा थागोन बिनि मोदोमाव हारिमुआ थायाब्लाबो बे हारिया थैनाय नङा बेनिखायनो जोंनो थुनलाइ नांगोन थुनलाइ गैयाबा राव थानाय नङा राव थायाबा मिडियाम थानाय नङा बेनिखायनो थुनलाइगिरिफ्रा दिनै थुनलाइ सोरजिदों नों सोरजियाखै आं सोरजियाखै नाथाय थुनलाइगिरिफ्रा सोरजिदों गोबां नाजानानै खन्थाइ सुजुदों रायथाइ सुजुदों सल' सोरजिदों जों साबायखर होनांगोन जों सिबिनांगोन बिथांमोननि लिरनायजोंसो दिनै राव बर'नि राव आरो बे बर' रावजों दिनै मिडियाम दा बेनिखायनो बर' हारिया जुदि थांनानै थानांगौबा जुग जुग बोसोर थाबोनाय बायदि आरो थाबावनांगौबा जोंनो नांगोन बर' थुनलाइ जोंनो नांगोन मिडियाम जोंनो नांगोन बर' राव दिनै जोंनि लिरगिरिफ्रा सोर जोंनि दिनै हारि सिबियारिफ्रा सोर एलपि स्कुलनि मास्टार एमइ स्कुलनि मास्टार हाई स्कुलनि मास्टार हायार सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचार कलेजनि प्रफेसार इउनिभार्सिटिनि प्रफेसार गाबोन बर' मिडियाम थायाबा एलपि स्कुलाव फोरोंगिरि साख्रि मोनगोन ने गाबोन बे बर' मिडियाम थायाबा एमइ स्कुलाव फोरोंगिरि साख्रि मोनगोन ने गाबोन बर' मिडियाम थायाबा हाई स्कुलाव बर' फोरोंगिरि जों मोनगोन ने गाबोन मिडियामा थायाबा हायार सेकेन्डारियाव साबजेक्ट टिचारनि साख्रि जों मोनगोन ने गाबोन मिडियामा थायाबा कलेजाव बर' प्रफेसार जों मोनगोन ने गाबोन बर' मिडियामा थैलाङोब्ला इउनिभार्सिटियाव बर' प्रफेसार जों मोनगोन ने होनबा जोंनिफ्राय साख्रियाबो गोमालांगोन मिडियामाबो गोमालांगोन रावबो गोमालांगोन थुनलाइबो गोमालांगोन बेनिखायनो जोङो मिडियामखौ फोथांना लाखिनांगोन मिडियामखौ फोथांना लाखिनोबा थुनलाइखौ नांगोन थुनलाइया थाबा रावा थागोन बेखायनो जोङो थुनलाइनि फारसे गोसो होनाय मदद होनाय बिथांमोनखौ थुलुंगा होनाय बियो जोंनि खामानि जागोन नङाबा दिनै गोमालांनोसै दानोथ' जाबायानो गंनैजों गंसे एलपि स्कुल एमइजों हाई स्कुलजों एमालगेसन एलपि एमइ हाई स्कुल हायार सेकेन्डारि ज' स्कुला बारायाखै फोरोंगिरि साख्रिया बारायाखै साख्रिया बारायाखै जोबलांदों खमायलांदों जेरै प्राइभेटाइजेसननि जुगाव सरकाराबो पलिसि लादों 10 जन मास्टारजों स्कुल सालायनो हायोब्ला 20 जन मास्टार मानो एपइन्टमेन्ट होनो 20 जन मास्टारजों स्कुल सालायनो हायोब्ला 30 जन मास्टार मानो एपइन्टमेन्ट होनो दिनै एपइन्टमेन्टखौ खमायलांदों जायनि थाखाय एमाइलगेसन सात्रआनो गैयाबा मानो मास्टार गोजाम गामिफोराव जोंहाथ' एलपि स्कुल दंखायोमोन एमइ स्कुल दंखायोमोन हाई स्कुल दंखायोमोन हायार सेकेन्डारि दंखायोमोन कलेजाल'सो नांदेरगौ जादों स्टुडेन्ट बारायनाय लोगो लोगो नाथाय बबे मायथाइनिफ्राय बबे समनिफ्राय 50 बोसोरनि आगोलनिफ्राय बर'फ्रा हाजो खर' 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 हादान सिफाय सिफाय खारबाय नागालेण्ड बर्डाराव खारलांबाय गलाघाटआव खारलांबाय कार्बि आंलंआव खारलांबाय बिश्वनाथ सनेटफ्राव खारलांबाय जनायाव खारलांबाय धेमाजियाव खारलांबाय जेराव एलपि स्कुल गैया जेराव एमइ स्कुल गैया जेराव एलपि एमइ खुलिबा हाई स्कुल गैया
हाई स्कुल खुलिखांबा हायार सेकेन्डारि गैया, हायार सेकेन्डारि खुलिखांबा कलेज गैया, बेबायदि जेंना जोंनि हारियाव दायो दङ। खिन्थु गोजाम गामियावथ' गासिबो दंजोबोमोन। जों बहाबा थांनानै सोलोंथाइनि स्कुलनि फोरोंगिरिनि जेंनाजों जाहैनो गोनां जादों। बेनिखायनो जोंनि थुनलाइ फोथांनाया, राव फोथांनाया जेरै खस्थ' मोननो गोनां जादों। दानि जुगा सोलोंथाइनि जुग। फरायसा फंबाय बिनानावमोनहा सांग्रां जानाया गाहाम। सोलोंथाइ गैयाबा दिनै जेबो गैया। थामथि मेगन होननानै बुंदों सोलोंथाइखौ। मेगना थाइनै आरो थाइसे नांबावगौ बुहुमखौ नुनो थाखाय, बुहुमखौ सिनायनो थाखाय। दिनै बोथोरा सान्ति जादों, गोजोन जादों, फरायनायाव गोसो होदों, UPSC APSC कचिं लादों, बयबो गोसो होदों। ज्राव ज्राव फरायसाफ्रा मेडिकेलाव एडमिसन लानो थांदों, IIT आव एडमिसन लानो थांदों, APSC फाइनाल पास जादों, रिजाल्ट मोनथ'वाखै, अरेल जाथ'वाखै, UPSC फाइनाल पास जादों, अरेल जाथ'वाखै। दिनै सोलोंथाइनि थासारिया लासै लासै दावगाबोदों। आरोबाव बेनो जोंनि थाखाय थोजासे नङा। इयुन जोलै फरायसाफ्रा फरायनायाव आरो गोसो होबावनांगोन। दा फरायसाफोरखौ खावलायदों, दा गोबां बुंनो लुगैला। समाजनि थासारियाबो बेजोंनो समान समान जोंना गाज्रि गाज्रिबो जालांदों। एसे खमायदों, नाथाय जों खमायहोथारनो हायाखै। दिनैबो दङ ससियेल मिडियानि जुग। पेपार फरायनाया खमायबाय, टिभि नायनाया खमायबाय। जों आखाइयाव मबाइल नायो, आखाइनि मबाइलाव जों मा नुयो? फेसबुकआव मोजां मोजां थुनलाइगिरिफ्रा, लिरगिरिफ्रा, सार थरेन बर'मोना, इउजि ब्रह्ममोना गावनि लिरनायखौ फोसावो ससियेल मिडियायाव, फेसबुकआव। जों फरायनानै नायो। गुबुन गुबुन लिरगिरिफ्रा फेसबुकआव हगारो गावनि सुजुनायखौ, गावनि समाजनो माबा मोनसे बुंनो गोनां बाथ्राफोरखौ। बेफोर जाबाय ससियेल मिडिया। जाय बाथ्राजों जों दैदेनजायो, जाय बाथ्राया जोंनि थाखाय खामानियाव नाङो, नाथाय माखासेफ्रा, जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि सुबुंफ्रा बे ससियेल मिडियाखौ बायदिसिना बाथ्रा लिरनानै बाहायदों, जेराव बाथ्रा खोथाफ्रा मोजां नङा। सिगाङाव थरेन बर' सारा आफादगिरि थानाय समाव बिथांखौबो गोबां बाथ्रा लिरदोंमोन ससियेल मिडियायाव। ओरै खालामबाय, ओरै खालामबाय, ओरै खालामबाय। सालानि फिसाया मोजां नङा, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मोजां नङा, बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मोजां नङा, हारसा हिनजाव लानाय, गबिन्द बसुमतारिया मोजां नङा। बेफोरखि ससियेल मिडिया जायो नामा? कनस्ट्राक्टिभ बाथ्रा सावराय। बयनावबो फुल थायो, बयहाबो समाजनि खामानि मावनो नाजायो, नाजानायनि गेजेरावबो फुल थायो। बेफोरखौ कनस्ट्राक्टिभ बाथ्रा सावराय। हाग्रामाखौबो समालोचना खालाम। हाग्रामाया मोजां मावदोंबा बिनि मोजांखौबो बुं, प्रमदआ गाज्रि मावदोंबा बेखौबो सावराय। मोजां मावदों बिथांखौबो बाख्नाय, गाज्रि खामानि मावदोंबा कनस्ट्राक्टिभ बिथांखौबो सावराय। नाथाय हारिनि थरथिंसे खामानि मावनो आवगायबोदों। ओरैनो उन्दुनानै थायाखै, ओरैनो जिरायनानै थायाखै, साख्रि मावनानैल' बेथन लानानै थायाखै। बिथांमोनबो हारिनि मन्थ्रिबो जादों। बेफोर कनस्ट्राक्टिभ सिन्थाफोरखौ जोंनि मानसिफ्रा खालामलायनांगौ। दा बेखौ खावलायबाय। ग्रोम ग्रोम मानसि जागोनदां सानदोंमोन आं। बर' बाजार हालाम, नामानो बर' बाजार, आंनाबो बर' बाजार खाथिबारि आंना। सारिगिदिं बर' गामि, 10थासो बर' गामिनिफ्राय ग्रोम ग्रोम बाहागो लाफैबानो गेवलां मेला ग्रोम ग्रोम जायोमोन। दिनै बर' थुनलाइ आफादखौ मानो बिदि सानखौ, मानो बिदि लादों? दिनैथ' बिराद मानसि जानांगौमोन ना, दिनै बिराद मानसि जानांगौमोन, दिनै फैनांगौमोन। बेनिखायनो आं एसे आगोलाव बुंदों, बर' थुनलाइ गैयाबा, बर' राव गैयाब्ला, बर' मिडियाम गैयाब्ला नोंनि दख'नाया बेसे गोबाव थानो, नोंनि सिनायथिया बेसे गोबाव थानो? मिडियाम थायोबा, थुनलाइ थायोबासो जों बर', नों बर', जों सिनायथिखौ होनो हाबाय थागोन। बेनिखायनो बे आफादनि फारसे मोजां मोननाय, बे आफादनि फारसे सिबिनाय, बे आफादखौ मदद होनाया जेब्लाबो थानांगोन। मैया सावरायदों 2022 मायथाइयाव सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनि थार्ड मिटिं सेसनखौ
बिसनियाव लाबोनाय आरो लाबोयिखौ लानानै सावरायदों। थांनाय मोनानि गेलेगिरिया हयथ' थांखि दैखांबाय जानो हागौ, थांखि दैखांनानै सेन्ट्रेलसिम हरसिगोन जानो हागौ जे 2022 मायथाइनि सेन्ट्रेलनि थार्ड मिटिं सेसनखौ बिजनियाव खुंनाय जाथों। दा बयबो मदद खालामनांगोन। मानोना गुबुन जिल्लायाव जानो हायोबा बिजनियाव मानो जानो हाया? 20 बोसोर जाबाय बिजनियाव जायैया, 20 बोसोरनि उनाव मानो जानो हाया? जानो हायो। जोंनि सानसुमैफोरा दहाय आर'नाइ होनानै मान होनाय जोंनि गेदेमा बिथांमोना बे बर' थुनलाइ आफादाव खामानि मावै दिनै 80 बोसोर जाफैबाय, 90 बोसोर जाफैबाय। बिथांमोननि आखाइजों खेबसेबाव बिजनियाव बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया खुंजाबावथों, बेखौ जों लुबैयो। दा बै उनथिंजाय जिरायनाय साफ्रोम आइ आफा रायजो राजा नोंथांमोनाबो मदद खालामनांगोन, बे आफादखौ सिबिनांगोन। बयखौबो खावलायनानै बागदुवार थान्दैखौ खस्थ'यै दिहुनबावनायनि थाखाय सुजु आफादनिसिम साबायखर बावनानै बागदुवार थान्दै बेखेवनायजों सोमोन्दो लानानै फंनैसो बुंनाय बाथ्रा आं बेखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।